टेनसनलै हाबा खालामना माला मोनखोदे नोङो रामसिं। बै अनसुमा बिमा आब'आ थिग बाथ्राखौनो बुंदोंमोन। बांद्राय गोरलै सिख्लाखौ आं हाबाखौनो खालामनाङामोनलै, दासो फस्थायबाय। माथो इसेबो अननाय होननायानो गैया आंनि फारसे। उन्दुफानोथ' मोनलायानो। र' बे गांजेमा गोसोम रानिया बांद्राय देखायबाय थादोंना, एकदम मालाबा बेजों उन्दुथारगोन आं। न'आव रावबो गैयाबा सान्थि लाबाय दङ र' आं। जोबोद रागासो जोंबाय दङ र' आं। साला मानि मालै आंखौ इसेबो माबायानो गैया। ओइ खोनासंनाय। मायो बुं। मायो बुं माने गेसा जोबसिगोन, बारा गोबाव थांनाय नंला। संफुनाय टाइमावनो जुदि जोबना होयो मा जागोन? बेनिखायनो बै जोबथानाय सिलिन्डारखौ लाबनानै सोना लाबो। अनसुमाखौ बुंबानो जाबाय, आं थांथ'ला दे। मा खालि माबा मोनसे खामानि थिनबाथाय अनसुमा अनसुमा अनसुमा। मा नों अनसुमाखौल' खामानि थिननो मोजां मोनो नोंहालाय? मा बेखौ नोङो दाहोनासो सानना लायो ना मायो? माथो एसेबां आजादि थानानै मोजां मोनो? माथो जानाय लोंनाय उन्दुनाय आरो बेरायनो थांनाय? बेरायनो थाङा आङो, आं आंनि खामानियावनो थाङो। जेबो खामानि नङा, नोंथ' थिखादारसो, ओरैनो नायथिंल'सो। नों मावो हा? नों मावो? माथो एसेबां आजादि थानानै मोजां मोनो? बांद्राय एसेबां आजादिबो थानाङा, मिथिबाय? न'नि खामानिबो इसेबो मावना होआ, मायबा नांगौ जाबा मायबा लायनो होबाथाय खालि अनसुमा अनसुमा। अनसुमाखौ मानो दाहोना बायदि बाहायो? दा नै गेस सोना लाबोनो होदों, माबा अनसुमाखौसो थिनलायबाय। अनसुमाखौल' खामानि थिनबाय थानाङा दे नोङो। आं बुंदों दे, नोङो मोजाङै खोनासंना ला। नों गासिबो खामानिखौनो अनसुमाखौल' थिनबाय थानाङा। मायो मा जादों आनै? जेबो नङा। जेबो नङा? मायो मायबाफोर लायनांगौ ना मायो? बुं, आं लायगोन ना। मायबाफोर खामानि दङबा आं मावगोन ना। नाङा, माथो नोंखौल' थिनबाय थानाय नुयो आङो। गेस जोबसिगोन, गेस सोना लाबोनो होदों आङो, माबा नोंखौसो थिनदों। ए, गेसआ जोबसिगोन दे, आं सोना लायगोन दे आनै। नाङा, नोङो लाबोनाङा। बे नोंसा आमाया लाबोथों, मा मोनसेबो खामानि मावना होआ बेलाय। माबा मोनसे नांगौ जाबानो बा माबा मोनसे थिनबा खालि नोंखौल' थिनखायो। गेसखौबो जुदि नोङो सोना लाबोनो हाया, माबायदि जागोन दे बे? दे आनै, आं लाबोगोन दे, आं मोजांसो मोनो बेफोरखौ खामानिफोरखौ मावनो। नङा, मानसिया एसेबांबो बादुला जानाङाहाय। थां, गेसआ सोना लायथां नोङो। आमाखौथ' नायबाय थाखो, दानो थां। माथो अनसुमायानो थाङो, आं थाङाबाबो जागोन दे। आनै, आं थांगोन दे। नाङा दे, नों थांलाय नाङा। जेबो नङा आनै, आं लायनि र' सोनानै। नुदोंना, दा नै अनसुमायासो थांलायसिगोन खस्थ'नो। नों थाबाय था, बिदिनो आजादि जायै लोङै उन्दु थाबाय था। फाफि बोराया थांबायसो, नुदोंना? बिराद बादुला। सैथाराबाल आं बोरायखौनो इसेबो नायनो हाया। बिनि सायाव आरो आजादि उन्दु जाबाय थायो। सोंना होनोसो लुबैयो आं। दसे सम बावलायलांदोंमोन आङो। एकदम टेनसनावसो दङ आङो। ओरैनोबा अनसुमाया लोगोनियाव, सोरबा हिनजाव लोगोनियाव गार्लफ्रेन्ड देलायदों। टेनसनानो टेनसन जेथिंबो। बाल अनसुमाया जुदि दा गार्लफ्रेन्डखौ लायोबा मा जागोन? सोंनोनो बावबाय आं। हरबायसो ना मायबा नाम्बारखौ। दा गार्लफ्रेन्ड मोनबा न'आव थांसिगोनसो खोमा। जेनथेन आं थगायनानै थानो होदों, बुरिखौ लोमजादों होननानै। दा गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाथाय थांसिगोनसो खोमा। बिदि नङालै अनसुमा, नों आंखौ नागारनानै थांनाङा। आं नोंखौ मोजां मोनो, नों मानो एसेबो बुजिया? नोंखौल' सिमां नुबाय थायो आं दानिया। नों जुदि बे न'निफ्राय थाङोना, आं बेसेदि फाग्लि रखम मोनगोन। दा नोंखौ आं माला गावनि खालामना लानो हागोन? मायबा नङा मायबा मोनसे खालामनानैबाबो आं नोंखौ गावनि खालामना लागोन अनसुमा डार्लिं। औ डार्लिं, नों आंनिसो डार्लिं। आंनि डार्लिं। कुन्तुलु, नोङो आदार उखैदों न'? आं मिथिगौ। गुन्दैबो गैया, ओंखामबो गैया। ओंखाम खिनियाव जोंनो जेन-थेनसो थोयो। मालाबाथ' मोनजानायानो थाङा। र', नोंनि थाखाय आङो थास' बिफांखौनो दानना लायगोन दायो। कुन्तुलु, नों मानो एसेबां गोमोन मानसिनि? दाथ' नों आंनि लोगो जाथारबायना? आंखौ नङाबानो सुखुखाया, आंखौनो नागिरबाय थायो। आबौ, मायो आबै? अमाखौ बेफोरबायदि फोरानना दोनबाय थानोसै नोङो? दोना र' आबै, आङो थास' नागिरनो थांनि। थास'खौलाय नोंलाय अबाव मोनबाय थानो दे। आरो नै, जोंनियाबो माइरङा जोबसिगोनसो। बे अमाखौ बेफोरबायदि लाखिबाय थानानै लाब गैया। फानहरनोसै दे आबौ। माबा आबै, फानहरा। मा खालि फानहरनोल' होबाय थायो? कुन्तुलुआ गोमोनथार नुवाखै आंनि, बेखौ फाननो हाया आङो। फानहरा, ओरैनो जाहोबाय थानोसै। हा? बेसेदि आदार होनांगौ बेनो, बेसेदि फैसा थांबाय। जाहोबाय थानो हाया आङो। फानहरगारनोसै आङो। अमाया रानलाय लांबायसो दा। दाखालैनो 20,000 होगोन होननानै बुंदोंमोन। दा नै 18,000फोरल'सो मोनगोन। फानहरगारनोसै दे।
फैसाबो मोनगोन एभेलेबेल जानोबो मोनगोन मोनथिबाय कुन्तुलु आंनि लोगोसो कुन्तुलुखौ फाननो होआ आङो आं 20,000 मोनबाबो फाननो होआ नोम्फा खर' होनना बुं नोम्फा खर' नों बुंबानो जागोन नामा फानहरगोन आं दिनै दायो फायखारिफोरखौ लोगो हमहैनोसै आं आङा फाननो हरा आङो कुन्तुलुखौ फानहरबाथाय जागोनसो मानसिफोरा बेखौ बुथारनानै जागोनसो बुथारनो होआ आङो अमा नालाय जाजाखागोन बेखौ मा नोङो सैमा मावजि बायदि मोनदों नामा सैमा मावजिखौबोसो जाबावोसो सोरबा सोरबि बेलाय अमा बावसो कुन्तुलुआ बेसेबा मानसिनि गोमोनखा गुबुननि अमाफोरा बेलेग फाना आङो फानहरा आङो कुन्तुलुखौ सेखा बोराय नोङो अमाजों बेफोरबायदि गेलेबाय थाबा जागोन नामा लाब मोनगोन नोंलाय बेखौ बेफोरबायदि जाहोबाय थानानै फानाबो मायाबो बिदिजों जाया दे गथ' आं हाया जाहोबाय थानो मोनथिबाय नों जाहोनाङा आं थास' दाननानै होगोन ओमफ्राय आङो खामानि मावनो थांगोन आं हाजिरा मावनो थांगोन नों थेफाफानोलाय सोर हाजिरा मावनो होगोन हा सोर लिंहरगोन नोंखौ नङा मा मोनगोन नोङो बे अमाखौ ओरैनो जाहोबाय थानो फानाबा बिराद खायसेसो मोनबायहाय आङो बे अमाखौ ना मोनाबाबो जागौमोन बबेनिफ्राय फैयोबा बाल अमाफोराबो आंहासो बेसेबा दिगदार जाना दं दा खायसो मानसिफोरनोनो ओंखाम थोआ आरो बेनोबो गुन्दै बायना होबाय था न'नि फारसेथिंजाय फाननोबो होआ आं खिन्थु एबारनिफ्राय आदार सादार बायना होआ दे आरो एसेबां जाहोबोबाय बेफोरनि फैसाफोरखौबो दिहुनजोबना हो जुदि नोङो अमाखौ फाननो होआबा नों गिदों कुन्तुलु नों गिनाङा कुन्तुलु आं दङना नोंखौ फाननो होआ माथो आङो बे आबैया मानो बेफोरबायदि आंनि लोगो कुन्तुलुखौल' नोजोर होबाय थायो फाननो जागोन दे आं फैसा मोनबा आबैनो दिहुनजोबना होगोन कुन्तुलु नों थाथ' दे आं नोंनि थाखाय थास' बिफां लायनो थांनि र' थास' रुना होगोन आं नोंनो नों बेसेबा उखैना दङ न' नों न'आवनो था दे नों आंजों थांनाङा मानसिफोरा नोजोरसो होबाय थायो नोंखौ फाननो होबाय थायो फारसेथिंजाय आं नोंखौ मोनदोंसो ना नों जोंहानिबो नङामोन बेनिखायनो मानसिफोरा नोजोर होयो नोंखौ फाननोल' होबाय थायो नाथाय आं नोंखौ फाना नों आंनि लोगोसो नोंखौ फानबाथाय जागोनसो बुथारनानै चार्ज होनो नागिरबाय माथो सुइस बर्डआनो गाज्रिसो आइनि रुमावनो हैनि र' ओंखाम जानो फैदो ओंखाम खुरबाय आङो ए ओंखाम खुरबायानो र' होमबालाय ओमफ्राय लैथोसि मा सुइस बर्डआनो जनासो दङ औ आंना सुइस बर्डआ गाज्रिसो सुइस बर्डखौनो बेसेबा खैबारबा बदलायबाय आङो बे सुइस बर्डआथ' गोदानसोमोन आंनिबाथ' बे सुइस बर्डखौ बिजुलि मोनानो बस'दोंमोन खोमा मा औ नंगौबो जानो हागौ बिसोरनो बस'दोंमोन खोमा माने नङाबाथ' एसेबां गोदान सुइस बर्ड बोरै जनो दे बिजुलिया थगायलायदोंमोन आरो मावजिया बस'दों होननानै मावजियालाय बोरै बस'नो हानो दे एसेबां गोरा आंनिबा बिसोर सानैयानो बस'दों मानो होनबा आंनि सुइस बर्डआ गाज्रि जाबासो बिसोरनि रुमाव आङो मबाइलखौ चार्ज हैनो हागोन ना ओमफ्राय मबाइलखौ आं गावसोरनि रुमाव चार्ज हैबासो दांनो मोनगोन ना बिदिनो आंनिबा बिदिनो रखम मोनदों नुदों बिसोर बिमा फिसा सानैबो ओरैबायदि माने नोंनि सुइस बर्डखौबो गाज्रि खालामना दोनदों बिसोरनो मार रावबो मावजि सावजि नङा बिजुलियाथ' बिजुलि बे आइयाबो सुइस बर्डखौ गाज्रि खालामना दोनदों बिजुलिजों लोगो नांनानै माने बिसोरनि प्लेनिं खामोन आरो गासैबो बेखौनो आंबो बिसोरनि बाथ्रा लानानै नोंखौसो माबायसै आंबो बिसोरनि खोथा लानानै आं नोंखौ दे बाद हो बेफोरखौ ओंखाम जानो फैदो ओंखाम खुरबाय आङो औ थांनि र' मा ओंख्रि संदों सबायजों ना गोरान संदों आङो ओमफ्राय आलु मैखं एवदों मैखं एसे मोन्दोंमोन आं दहायो ए मैखं मोजां मोनसै आं जानानै ओमफ्राय आइयालाय जाबायना जायाखै जाथ'आनो माथो आइया जुदि आंनि बिमा जायामोनबाना आं बेखौ मालाबाबो निमाहा होआमोन दे फैदो दे जाबाय सोलायसिगोन खोमा दे आइया एबारनिफ्राय बेफोरबायदि खालामनाय नंला मोनथिला आरो एबार खिन्थु आं निमाहा होला नोंखौ जुदि बेफोरबायदि खालामबावोना आं निमाहा होला एबार बेनोथ' ओमफ्राय माथो आइ बिखुनजोआ खेबसेबो खबर लायासै जोंफोर मोनफैबायना मोनफैयाखै बावदों खोमा आंनो हरगोनथ' दायो जेबो बुङाखैनो नोंखौ नोंसाया थेवब्लाबो नोंसायादि एक्सेप्ट खालामबाय आंखौ आं मालाबाबो सानाखैमोन आं सानखादोंमोन आइयादि सानसे नङा सानसेबाबो एक्सेप्ट खालामगोन होननानै फिसाजोजोंलाय आरो बेसेथ' बिदि थाबाय थानो बेनोथ' दे फैदो ओंखामा जाफैदो आंबो जानोसै उखैसोदों उखैदोंना थौ
आइलो आइदै गाराय जादोंलै आंनिया थाफ्लियावनो गाराय जादों बेसेबा गिदिर गाराय ओरैबायदि सायोना बे गारायखौ लानानैनो आं थानांगौ जादों मुलिबो लाबोना होफैया बे मैनास्रिया ओइ मैनास्रि मानो एसेबां साजा होबाय दङ मैनास्रि सना आंखौ एसेबां साजा होनाङा आंनि गाराया बिराद साखायो अरदाव सायोलै मानो बुजिया आंनो मुलि लाबोना होफै जबाय थानोनो हाया जबाबो खावसेल'सो बयो आं थाफ्लिखौनो थेवब्लाबो जबाय थानो हाया खावसेयाबो एसे सायो गाराया बोरैबा एसे मोनामदोंलै थाम्फै दैबा मा जागोन आंनो मुलिथ' होफैनांगौ बियो मैनास्रिलै सना आंखौ एसे अनदो ओइ मोख्रा मा रोलाबाय दङ मैनास्रि सना आंनो मुलि लाबोना होफै गाराया ओरैबायदि अरदाव सादों अबावबा थाम्फै दैगोनलै आंनि गाराया बिराद सादों आंनो मुलि लाबोना होफै थाम्फै दैबाथ' बेसेबा मोजांसो मोनगोन आं नोंसोर बायदि मानसिखौ थाम्फैयानो दैनांगौ थाम्फै दैनानै एकदम लासै एकदम जालांबाय थानांगौ नोंसोर बायदि पापि मानसिखौ पाप नांदों बेफोरो मिथिबाय आगोलथ' आंखौ साजा होनायाव बिराद मोजां मोनदोंमोन माथो हा आरो बुथारनोबो नागिरलायदोंमोन आरो आंनि मावजि बुथारनाया आरो मोसौ बुथारनाया बेफोरखौ बावबाय मोसौ आरो मावजि बुथारदों नोङो मावजिखौथ' बाद हो मोसौ बुथारबा ओरैबायदि पाप नाङोनो मिथिबाय नोंसोरथ' मोसौ बुथारदोंलै नोंसोरखौ बिदिनो थाम्फै दैनानै अरदाव जालांनांगौ आंथ' बेफोरबायदिसो जाजानो लुबैदों नोंसोरखौ दा थाम्फै दैग्लिजोबनांगौ नोंसोरखौ आंनि अनथाव मोसौखौ नोंसोरो एसेबां साजा होनानै बुथारदों आरो आंखौ बुंथ'ला आं दाय मावदों जाहाथे साजाखौथ' नोङो मोनखानांगोन गबदा इसोर दङ इसोरा नायबाय थायो नों बै मोसौ मावजि बुथारनाय समाव बा आंखौ साजा होनाय टाइमाव नोङो मा इसेबो गियाखैमोन नामा नोंथ' सानाखैमोन बै टाइमाव मालाबाबो नोङो बेफोरबायदि साजा मोनगोन होननानै नाथाय इसोर दङ इसोरा नायगासिनोसोमोन नोंनो आं मुलि लाबोना होफैनो लागिबा थाम्फैयानो दैथों थेवब्लाबो आं नोंनो मुलि लाबोना होफैया मैनास्रि अननानै बिराद सायोलै आंनो गरसे सानायनि मुलि लाबोना होफै बिराद सायो अरदाव उन्दुलाङा आङो हरावबो बिथिंजाय नोङो मुस्रिबो होआ आरो धुपबो होफैया अलादबो होफैया जेबो थाम्फै बुथारनायनि जेबो मुलिबो होफैया एसेबांबो बिदि साजा होनाङा नोंबो उनाव साजा मोनफिनगोन मोनथों आं साजा मोनथों थेवब्लाबो नोंसोरखौ आं साजा होगोन नोंसोर बायदि पापि मानसिखौ आं साजा होगोन आङो बोदला लानासो थांगोन नोंसोरखौ आरो आंनि बोदला लानाया जोबाखै जेब्लासिम आं नोंसोरखौ साजा होनो अहाया अब्लासिम नोंसोरखौ साजायानो होबाय थागोन आङो गुबुना गुबुन आं मैनास्रिसो नोंसोरो आगोलो मैनास्रिखौ गोरलै मोननानै बिराद साजा होयोमोन ना दा थै नोंसोरो आंहा जोगोनारजों अमा संदों जाहैनोसैलै मा मोदोमनाय मोनाखै नामा नोंसोरनोबो होगोन दे नोंसोरबोथ' जानो लुबैयोना नाथाय आंनि जाखोन्दा खुरैखौसो होगोन मैनास्रि थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे दिनै भिडिअआ गुसुंद्राय जाबाय आरोना माने दिनै टाइमखौनो मोनासै आङो माने आलासिबो फैदों नालाय नङाबाथ' एसे गोलावैनो लाबोनो सानदोंमोन दा आलासि फैनानै जुदि भिडिअ बानायबाय थायो एसे बोरैबा जागोन ना खोथाया बिसोरजोंबो थाफानांसिगोन बिसोरजोंबो एसे रायज्लायनांगोन नङाबा एसे बोरैबा जागोन ना खोथाया लोगोफोर गाबोन नायनोसै गोलावै लाबोनो हायोबा लाबोनोसै जुदि सोलाबोबा दे होमबा लोगोफोर ना माथो बुंबावनो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो सुंद'यैबाबो नायदो आरोना दिनैखिनिखौ दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ